Nih, fैहांबायानो दायो हौवाफोर गोजा फैग्रोदों बाबा मोसाहैसिगोन जोंना वैनै दिनै बेलेग बानायबाय आं खानायखौ ओमफ्राय ड्रेसफोराबोथ' मैयानियानो गोजा फैदो फै नेगोन नै दायो जों लोगो मोनफैबाय ओमफ्राय इथिंबो दं मोसाग्राफ्रा दायो मोसानोसै आरो जों नायलांबाय थादो ना ने मोसासिगोन ना एबार मोसाबा मोसानोसै दायो मोसानो थांगासिनो जोंहा नै बारहुंखाया दासो फैदों बिथाङा गारामाया जाया नालाय मैया लोंनाया मैया लोंनानै गाराङानो जालामोन बेना गैया स्प्राइटसो लोंदोंमोन आं मैया मोसादों आजे